Minister Bikas Debarmano Lachi Mungurukha Bo Thanai 2-3 मास सिगां सामानि तौबुकुर खुक्तै खुंनाय तिप्रा मथानो नै तिनि तिप्रा मथानि बर' रगबाय जे अर तौबुकुर कानुवै बिन फुतुरुवै तिनि अमाहायके खलायजाखा मिनिस्टार बिकास देबरमा तिप्रा मथा 24 सीट मा बाबाय तिनि ताइसा एदिसिबो हापां खानानि थांगै दंगो बेलायखेनो वानाव मिसिंजादा आबनि बिसिंथि तिनि मिनिस्टार बिकास देबरमानो लाइसि मंगुरखा थांनाय 2-3 मास सिगां मिनिस्टार बिकास देबरमा सामानि दंगो तिप्रामथानि जे नेतारंनो तौबुकुर खुक्तै खुंनाय हिनै सामानि दंगो आबनो तैनैनो तिनि तंखो संतंबाय लुकुरबाय तिनि लाइसि मंगुरजाखा मिनिस्टार बिकास देबरमा फाइदि हिंगन रक अ भिडिअ ना नायनाय जी आं नं लगी दंगो कुइलां मा तिबनो तैनो जुवेल देबरमा हामबाय इलेक्शननि सिगां बेलायनो बागुरुम्बा साजा दिनै बिकास बर' दाबो मन्त्रि बखनाय खामानि पेपार सरनो तौबुकुर खुंनानै होनो बिनि जों तिनि पेपार मथराव 24 सीटआव अप्लाइ खालायो जत पेपार सरक दिनै बिकासनो तौबुकुर खुबै बर' तौबुकुर खुबै